खरकताम चिनि एरियाव थांनाय रक गोबांमा दंमानि किन्तु ताबक दिल्ली दिल्ली रमजामा बगै किसा कमेफानो बरक सब समयनो पुलिस लामा रक गार्ड दितनो आबन बगै आं बरनो रमाइया बेलायनो चेष्टा खायो हाइफानो रमाइया दिनिखाय आं आंनि थानानि स्टाफ रंनो सिविल ड्रेस बे रहरे बाजार बाजाराव बरक गार्ड दंखा नायसमै दंखा बेनिफ्राय आं थानि खबर फाइया जे थांनाय रक दं सार होनै आ खबर मानमा लगे लगे आं आंनि स्टाफ ताय अफिसार आंनि जे थानानि जत स्टाफ दंमाने आबनो गारि बायतलांगै थांगै आं बरनो रमै तुबुका पुइला कायसा जोंनि थांका बगाबिल बाजाराव रमखा विशेष देबरमा जुमियानि बन रमखा बिन लगे जे ती नाम्बार थांनाय पेपार रक रां रक बिनर प्राय 2500 रां आं मांखा बिनिफ्राय आरो नै तेगैसा आंनि दल बरक आंनि स्टाफ साहरका सार रतनपुर बाजारावबो थाङै दङ होनै रतनपुर बाजाराव थांगै कुमुद देबरमा बाय रमेश देबरमानो आलादा आलादा जागानि बर दुजनानो बर रमखा कुमुद देबरमानि याको प्राय 19,500 रां मांखा थांनाय मानै सह ताई रमेशनि आरो 10,000 10,500 मतो बिनि आरो मांखा खरक सातामनो रमखा रमै बरनि आरो सुंतु बुखा जेता गैम्बलिंग एक्ट न तुई बरनो आं एरेस्ट खायकिया 12 TG एक्ट सेक्शन नो खायकिया बर खरकता मिलिवै रां प्राय 31,000 32,000 मतो रां मांखा सिस खायकिया आं सि बरनो तो जेहेतु हम अवेलेबल न फनो तां बे सुइटेबल बेलार फायखांखे तांग्रिनाय रां ताई जे थांनाय मेटेरियल्स नो आं सिस खायो अब कुरो आं रहनाय